प्रमोद बर'जों UPPL जों जेबो जाला होननानै प्रमोद बर'आ 4 बोसोराव रायजो राजा BTC को नि रायजो राजाखौ थगायजोबबाय लनचित बन्चित खालामजोबबाय बे अनुभव खालामनानै बिथांमोनहा दिनै दले बले जोंनि BPF दोलो आरो खाम्फा बरग'राइखौ देरहाहोनो थाखाय जोंनि दलाव जगदान खालामफैदों। 12 तारिखाव बायदेव बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL दोलोआव 3000 निबो बांसिन मानसि लाना जगदान होदों मा बुंबाय? बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांनि बिसयै आंहा बुंनांगौ जेबो गैया। बिथाङा सासे गोख्रों मन्त्रि आसामनि केबिनेट मन्त्रि समाव गावनि इलेक्शनाव बिथाङा जेनदों बै समावनो इसे गिदिर पदबि केबिनेट मिनिस्ट्रि समावनो जुदि बिथांखौ रायजो राजाया फोथायाखै बा दिनै बिथाङा जेबो पदबि गैयाबालानो बिथाङा जेननाय सासे कैंडिडेट जेननाय दलनि केबिनेट मन्त्रिनिफ्रायबो बिथाङा केबिनेट मन्त्रि थासान्दियावनो बिथाङा जुदि जेनदोंबा दिनै जोंनि दलखौ एंगारनानै थांनो नागिरनायाव जोंनि दलाव बेसेबां खथि खालामगोन बा बिथाङा गाव बेसेबां मानसि लानानै थांफानो हागोन बेखौ जोंहा सन्देह दङ। जोंनि दला बिथांनि थांनायजों जोंनि BPF दोलोआ मालाबाबो खथि जाया। खाम्फा बरग'यारि बिथां जोंनि 1 नं लकसभा क'क्राझार लकसभा समस्तिनि BPF दोलोनि बिजाथि बारग' BTC नि डेपुटि चिफ जोंनि दलनि शक्तिशाली नेता बिथाङा दिनै बिजाथि महरै पर्बतझरायाव प्रथमबारनि थाखाय जोंनि दलीय कर्मीफोरखौ सम्बर्धना खालामफैदों देखा खालामफैदों। जोंहा बिथांखौ पर्बतझरा डिस्ट्रिक्ट हिसाबै आदरनि खालामदों बरायदों गोसो खुसियै बरायदों आरो बे बराय मेलाव विभिन्न दल संगठन बिसेसके UPPL आरो BJP निफ्राय विपुल संख्यक गोबां संख्यक कर्मीफ्रा जोंनि दलाव जगदान खालामफैदों। BPF खौ फोथायनानै प्रमोद बर'जों UPPL जों जेबो जाला होननानै प्रमोद बर'आ 4 बोसोराव रायजो राजा BTC को नि रायजो राजाखौ थगायजोबबाय लनचित बन्चित खालामजोबबाय बे अनुभव खालामनानै बिथांमोनहा दिनै दले बले जोंनि BPF दोलो आरो खाम्फा बरग'राइखौ देरहाहोनो थाखाय जोंनि दलाव जगदान खालामफैदों। 12 तारिखाव बायदेव बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL दोलोआव 3000 निबो बांसिन मानसि लाना जगदान होदों मा बुंबाय? बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांनि बिसयै आंहा बुंनांगौ जेबो गैया। बिथाङा सासे गोख्रों मन्त्रि आसामनि केबिनेट मन्त्रि समाव गावनि इलेक्शनाव बिथाङा जेनदों बै समावनो इसे गिदिर पदबि केबिनेट मिनिस्ट्रि समावनो जुदि बिथांखौ रायजो राजाया फोथायाखै बा दिनै बिथाङा जेबो पदबि गैयाबालानो बिथाङा जेननाय सासे कैंडिडेट जेननाय दलनि केबिनेट मन्त्रिनिफ्रायबो बिथाङा केबिनेट मन्त्रि थासान्दियावनो बिथाङा जुदि जेनदोंबा दिनै जोंनि दलखौ एंगारनानै थांनो नागिरनायाव जोंनि दलाव बेसेबां खथि खालामगोन बा बिथाङा गाव बेसेबां मानसि लानानै थांफानो हागोन बेखौ जोंहा सन्देह दङ। जोंनि दला बिथांनि थांनायजों जोंनि BPF दोलोआ मालाबाबो खथि जाया।